Pani maci nama jakan. Durung moनायनो. Oमफ्राय माबोरै जाखो? हिसाब खालामदों. खानायना मा जाखो? ए बासिनानै होसिगोन. रानना होसिगोन. मोजां थाखा आब'आ जानोबो गरमावलाय खामलाबबाय मेगना दिसताब जादों एबार जादों Slay hai bedi rungau. Dah homgan dah. Kasih apa kau? Salah salah sih. Enam sekarang second prize gaya, zainnya derai bina thangbai, derabai. First second third gaya. Oh, second prize gaya kasih menilai na. Prize mensil. Oh, prize mensil boy second prize gaya. Ready ढाका तो ला, ready सुनो ना. Ready ढाका दो, ready ढाका ना ले. Bung. Coaching का हाले ना हाले ना, वो थामी ना दिला. ये बार रिंगे में हाले गए. Mai saya aku dah aku bilai.
खोनायाखै दियाबसिदे बैथिंलाय फोरोंदोंना फोरोङाखै बिदिखौलाय इदि देरहाग्राफोरा गोसो सिङाव रायखांनानै गलायना होनबानो देरहागोन बोलो फैयो saya boleh bangsa berbicara, saya boleh berbicara, ada boleh mak. এই রমজানে বৈশাখের মে উপলক্ষ আসিছো আরনাইबो लाबोलायासै এই পূব মাখ बेसे मोजांमोन लोगोफोर बे समा बै दिनखालि गामिनि बयजोंबो नुलायबाय बोराय बुरै गथ' गथाय गासिबो ओंखारजोबो बयनिबो न'खरनिफ्राय बयबो ओंखारोआनो आरोना बेसे मोजांमोन आरोबाव थाबाव आरोबाव नायबावनो मोनलायनाय बिदिनो माखासे प्रग्रामफोर जाबाय बेफोरबायदिनो जाखायो नालाय ओमफ्राय आं माखौबा लायासै बेखिनियानोसैमोन आरोना लोगोफोर होसाबलायबाय